मानगोनां आफादगिरि सानैसिम गोजोननाय थाबाय माहारियारि फिरफिलाखौ दिनैनि थाखाय आरो जोंहा दायो मुंख्लं फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय जोंनि गाहाय नेहाथारि सारखौबो गुरै खावलायहरनाय बेजों लोगोसे जोङो बिरहोखांनायनि उनाव 1 मिनिट कन्डलेन्सखौबो जों खालामो। Keep down. Head down. गाहाम हामलायथिखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो बावहरग्रोबाय। दिनैनि दिना दुलाराय बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। मानोना थांनाय 2 बोसोर सिगां जोंनि एनएलएफि आफादा जोनोम जादोंमोन। बे जोनोम जानाय सानखौ गोसोखांथि महरै जों फालिनायजों लोगोसे मुंख्लंनि फिरफिला बिरहोदों जे मुंख्लंखौ जोङो दिनैसिमबो बावगारनो हायाखै। मुंख्लंफोरनि जा थैनि बेसेन बे थैनि बेसेनजों बर' हारिया सानसे सिनायथि मोनगोन बेखौ जोंहा गोथौ आरो गुवार फोथायनाय दं। आरो जाय जुनारफोरा मुंख्लंफोरखौ जोनोम होनानै बर' हारिनि रैखाथिनि मोनसे आफादाव दैथायहरनानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो थाखाय खाबु होबाय बै बिमाखौ जों एनएलएफि आफादा सुंग्रिहरो लोगोसे फैबाय थानाय समफ्रावबो बिमा बिफामोनखौ जोङो सिबिगोन आरो खुलुमलांबाय थानो नाजागोन। उदांस्रिया थैनि बेसेनजों बेरखाङो बेखायनो मुंख्लंखौ जोङो मान आरो सनमान होनानै मुंख्लंनि जेसेबां बेसेबांखौ जोङो मोगथां महर होनाया जों साफ्रोमनिबो बिबान। बेखायनो मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ जोङो मान आरो सनमान होनानै बिथांमोनखौ अराय सिबिलांनो नांगोन। बांद्रायखौ बुंनो सानाखै दिनै नैथि गायसनथाय गोथार साननि नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। गोजोनथों।
semua.